सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबोनि मुङै आंनि सालम एनबि इउटुब चेनेलाव आं बरायनानै लायो आरो आंनि गोसोनि मोजां मोननाय अननाय आङो फोरबोनि मुङै नोंथांमोननो जासियो। आं नोंथांमोनखौ रोजा रोजा हामबाय होनो फोरबोनि मुङाव आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों कमेन्ट्सनि गेजेरजों नायनायनि गेजेरजों आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आंनो अननाय होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ हामबाय आरो हामबाय होनसै। आंहा जि मोनसे थांखि दङ, बे थांखिया जेरावबो खना खनला सानफ्रोमबो इसोरनि रावा जेन खोन्थाजायो, मानसिफ्रा सानफ्रोमबो बासायजानायनि सोमोन्दो जिसुनि सोमोन्दो मिथिनो मोनो। आं बे आसाखौ थांखिखौ लानानै बे सालम एनबि इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों। आं आसा खालामो नोंथांमोना फोरबोनि मुङै इसोरनि राव प्रसार खालामनायाव आंखौ सापर्ट खालामगोन। नायनायनि गेजेरजों, साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों, कमेन्ट्सनि गेजेरजों, प्रार्थनानि गेजेरजों बे मिनिस्ट्रिखौ सापर्ट खालामगोन। आं बेबायदि मिजिंथिनाय थाबाय। फै जों दसे सम इसोरनि राव जों नायलांगोन। जोङो थांनाय समफोरनिफ्रायनो नायबोदों जिसु ख्रिस्टनि जेरुसालेमाव हाबनायनिफ्राय लानानै जोङो दिनैसिम नायगासिनो दङ। दिनैनि आयदायानो जाबाय जिसुनि खर'आव थाव लुनाय। मार्कुसनि बिलाइ 14 बालाब 3-9 सारिखौ फरायब्ला मोनगोन, आन्थायब्ला आङो 3 सारिखौल' फरायगोन। फरायनि जिसुनि मुङै। जेब्ला जिसुआ बेथानिया सहरनि सिमन खुरियानि न'आव जानो जदों, अब्ला सासे हिन्जावा मोदोमग्रा दाम गोसा नायदु गुबै थावनि थिंख्लिखौ लानानै फैदों आरो बे थिंख्लिखौ सिफायनानै बिनि खर'आव थावखौ लुदों। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। बै समाव जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव थैनायनि सिगां सासे मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ गावनि न'आव नाजावदोंमोन, आलासि महरै हांख्रायदोंमोन, जायनि नामा सिमन खुरियामोन। बै समाव सिमन खुरियाखौ पापी होनानै सानोमोनब्लाबो, पापी होनानै बुङोमोनब्लाबो, सिमन खुरियाया जिसु ख्रिस्ट'खौ नायनो लुबैनाय, मोननो लुबैनाय बिहा गोसो दङमोन। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि न'आव आलासि महरै बियो हांख्रायदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ सिमन खुरियानि हांख्रायनायखौ नाजावनानै आलासि महरै बेनि न'आव थांदोंमोन। आरो जोङो ज'हननि लिरनाय 12 बालाब 3 सारिखौ फरायब्ला मोननो हायो। जेब्ला मारियामा खोनादों जिसु ख्रिस्ट'आ सिमन खुरियानि न'आव दङ, अब्ला बियो गावनि जिबननि दाम गोसा मोदोमनाय थावखौ लानानै जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव थांनानै बथलखौ सिफायनानै बे दाम गोसा थावखौ जिसु ख्रिस्ट'नि खर'आव लुनानै आरो गावनि खानायजों जिसु ख्रिस्ट'नि आथिंखौ हुगारनानै होदोंमोन। जेब्ला बे मावनायखौ नुदों, अब्ला जिसु ख्रिस्ट'नि चेलाफ्रा बिसोरो सानदों, ओ बे थावखौ फाननानै मोननाय रांजों गोबां हावरियाफोरनो दान होनो हागौमोन। बेबायदि जिसु ख्रिस्ट'नि चेलाफ्रा सानदोंमोन। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ फिननायखौ होदोंमोन आरो गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन, नोंसोरो मानो बे आइजोखौ सैहोदों? हावरियाफ्रा लागारबो नोंसोरजों थागोन, आन्थाय आं नोंसोरजों लागारबो लोगोसे थानाय नङा। बे फिननायखौ जिसु ख्रिस्ट'आ होदोंमोन। जोङो बे आयदाजों जोङो सोलोंबाय, जाय मारियामा गावनि जिबननि दाम गोसासिन थावखौ फोरबोनो लानानै फोरबोनो दान होदोंमोन। जोंबो दिनै फोरबोनो होनि। जों माखौ होगोन? नों साननो हागौ, आंहा जेबो गैया, आं माखौ फोरबोनो होबावगोन? जेब्ला जोङो बोसोन बिजाब 4 बालाब 23 सारिखौ फरायो, अब्ला जों मोनो बेयाव बेबायदि लिरनाय दङ, नोंनि साननायफोराव नोङो साबधान जादो, नोंनि साननायफोरजोंनो नोङो बासायजागोन। हिन्दी बाइबेलाव बेबायदि बुंदों, गासैबोनि गेजेराव नोंनि गोसोखौ नोङो जोथोन लानो नांगौ। बे गोसोनिफ्राय बासायजानाया सोमजिखाङो। नोङो गोसो जायाब्ला, नोङो बासायजानो गोसो जायाब्ला, नोङो सोरगोखौ मोननो लुबैयाब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो लुबैयाब्ला, रावबो नोंखौ जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव लाबोनो हानाय नङा। नोङो गोसो जानांगोन आंनि अनजाग्राफोर।
जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय जेब्ला नोङो गोसो जागोन ना अब्लासो नोङो बे खामानिखौ मावनो हागोन। मारियामा गोसो जादोंमोन, आङो फोरबुनो आंनि जिबनाव थानाय साबसिन दाम गोसासिनखौ आं फोरबुनो होगोन। मारियामा गोसो जादोंमोन आरो बे गावनि जिबननि दाम गोसासिन थावखौ बै समाव फोरबुनो बियो दान होदोंमोन। जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय बयनिख्रुइ दाम गोसासिन बियो जोंनि गोसो। जोंनि गोसोखौ फोरबुआ दाम गोसासिन होननानै सानो आरो दिनैनि दिनाव फोरबुआ नोंनिफ्राय दाम गोसासिन बे गोसोखौ मोननो थाखाय लुबैदों आरो हास्थायदों। नोङो दिनै बे गोसोखौ फोरबुनो होगोन ने? जेब्ला नोङो दिनै बे गोसोखौ फोरबुनो होगोन ना फोरबुआ नाजावगोन, बियो गुस्थि फेन्नाय नङा, बियो नेवसिनाय नङा। जेब्ला जोङो गितमालानि बिलाइ 56 नम्बरनि 17 सारिखौ फरायो जों बेयाव मोननो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, फोरबुजों नाजाव जाथावथाव बोलिया गेब्लेनाय आरो गिलिनाय गोसोआसो। गेब्लेनाय आरो गिलिनाय गोसोखौ नों फोरबुआ गुस्थि फेन्नाय नङा। डेभिडना बुंदों, जेब्ला जों गेब्लेनाय गोसो गिलिनाय गोसोखौ फोरबुनो होगोन फोरबुआ गुस्थि फेन्नाय नङा, फोरबुआ बेखौ नाजावगोन। जेरैबायदि मारियामनि दान होनायखौ फोरबुआ नाजावदों, दिनैबो फोरबुआ नोंनि जिबन आरो नोंनि गोसोखौ बियो नाजावगोन। माखौ गेब्लेनाय होनो आंनि अनजाग्राफोर? आं बेबायदि सानो, जायखौ ओरैनो गोरलैयै होनो हाया बेखौ होनायखौनो गेब्लेनाय होनो। जेखौ होयोब्ला दुखु मोननाय फैयो, जेखौ होयोब्ला बिखा खामनाय फैयो, बेखौ होनायानो आरो बेखौ होनायखौनो गेब्लेनाय आरो गिलिनाय गोसो होनो। आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा जौ लोंनायखौ नागारनो हायाखै, जौ लोङाब्ला थानो हाया, फोरबुनि मुङाव जिसुनि मुङाव दिनै बे जौ लोंनायखौ नागारनानै फैनायानो गेब्लेनाय गोसो आरो गिलिनाय गोसो। जायहा गाज्रि सर' दङ, फोरबुनि मुङै गाज्रि सर'खौ नागारनानै फैनायानो गेब्लेनाय गोसो आरो गिलिनाय गोसो। जायफ्रा गाज्रि खामानिखौ दासिमबो नागारनो हायाखै, बे गासैबो गाज्रि लोगो, गाज्रि जानाय लोंनाय, गाज्रि सर', गाज्रि आखुथाय, बे गासैबोखौ नागारनानै फोरबुनियाव फैनायखौनो गेब्लेनाय गोसो आरो गिलिनाय गोसो होनो। आंनि अनजाग्राफोर, दिनैनि दिनाव गोबांनि थाखाय जौ लोंनाय सर'खौ नागारनानै फैनाया हयथ' गोब्राब जानो हागौ। गाज्रि लोगोफोरखौ नागारनानै फैनाया, गाज्रि सर'खौ नागारनानै फैनाया, गाज्रि आखुखौ नागारनानै फैनाया नोंनि थाखाय गोब्राब जानो हागौ आंनि अनजाग्राफोर। नाथाय फोरबुआ बेखौनो नागिरो आरो बेखौनो हास्थायो। जेब्ला मारियामा जिसुनि लागै गावनि साबसिन दाम गोसासिनखौ होदोंमोन, फोरबुआ बेखौ नाजावदों आरो फोरबुआ रंजादों आरो खुसि जादों आरो फोरबुआ खुसिजों मारियामनि लागै बे बोरखौ होदों। जेब्ला जोङो मार्कुसनि बिलाइ 14:9 सारिखौ फरायो जों मोननो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, जिसु ख्रिस्ट'आ मारियामनि लागै बुंदोंमोन, जे जायगाफ्राव गोथै संसाराव इसोरनि रावा खोथा जागोन बे जायगायाव मारियामनि बे मावनायाबो गोसोखांजागोन। जिसु ख्रिस्ट'आ बे बोरखौ मारियामनि लागै होदोंमोन। एसे गोबाव संसारा थागोन, एसे गोबाव मारियामनो फोरबुनि होनाय बे बोरा थागोन। अरायबोनि लागै फोरबुआ मारियामनो बे बोरखौ होदों। मानो जिसुआ मारियामनो बे बोरखौ होखो? मारियामनि दान होनायखौ नाजावनानै जिसु ख्रिस्ट'आ खुसि मोननायलाय बे अरायबोनि लागै बोरखौ मारियामनो जिसु ख्रिस्ट'आ होदोंमोन। दिनैबो नोङो नोंनि गोसोखौ फोरबुनो होयोब्ला फोरबुआ नाजावगोन आरो फोरबुआ नोंनि जिबनाव नोंनि न'खराव बोरखौ होगोन। जोङो बोसोरै बोसोरै गुड फ्राइडेखौ जोङो मानियो। जोङो जिसु ख्रिस्ट'नि जेरुसालेमाव हाबनाय, खेजुर फरबनिफ्राय लानानै जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाय, जिसु ख्रिस्ट'नि सोरगोआव थांनाय जोङो बोसोरै बोसोरै मानियो आंनि अनजाग्राफोर। जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, बै समाव जेरै सिमन खुरियाया मानसिफ्रा पापी होनोब्लाबो जिसु ख्रिस्ट'खौ आलासि महरै नाजावदोंमोन। फै जोंबो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिबनाव, बेक्तिगत जिबनाव जों आलासि महरै जोङो नाजावनि आरो फोरबुनि मुङै जोंनि गोसोखौ जोङो होनि।
2 नम्बराव जेरै मारियामा गावनि जिबननि साबसिनखौ फोरबोनो दान होदोंमोन, जोंबो जोंनि गोसोखौ फोरबोनो जोङो दान होनि आरो जों फोरबोखौ खुसि खालामनि। जेरै मारियामा गावनि साबसिनखौ फोरबोनो होनानै जिसु ख्रिस्ट'खौ खुसि खालामदोंमोन आरो अरायनि थाखाय बोरखौ मोनदोंमोन, जोंबो जोंनि साबसिनखौ होनानै जोंनि गोसोखौ फोरबोनो होनानै जिसुनो होनानै जों खुसि खालामनि आरो जों फोरबोनिफ्राय बोर आरो आशीर्बादखौ आजावनि। आसा खालामो बे खोनासंग्रा साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आशीर्बादआ थागोन। आं नोंथांमोनखौ जिसुनि मुङै हामबाय आरो हामबाय होनसै। इसोरा नोंखौ बोर होथों जिसुनि मुङै। आमेन।